नुस'नानै दख' इलेक्सननि सिगांबालाय नायफायसै उनाव आरो गैया बेखिनि लामायाबो जायाखै बेनि खारन जों रागा जोंदों आरो प्रमदमोनखौ पाब्लिकआ सोर सासेनो होननाय जागासिनो नंगौ औ इतुबा कि हर इतु मया नाजानो एबार थुनायाबा महा थुगोन बिबाराव ट्रेक्टरसो दिम नाকি एबारथ' काक দিব আসল सानै दङ जों दा बिबारावनो थुनसै সকলো रायजो বিজেপিৰ কথা চিন্তা কৰিছে नांगोलावनो भट होखाग्रा नालाय इयावनो होसिगोन गथे बिथाङा जय जाखागोन 100% खुलुमबाय लोगोफोर दिनैहाय आं गोबावजों मोनसे भिडिअ लाबोदों बे भिडिअआ जाहैबाय जोङो फैदों दा जोंनि बिटिसि सिङावनि थानाय गोदानै डिस्ट्रिक्ट मोनसे जानाय तामुलपुर ओमफ्राय बे तामुलपुरावनो एमएलए समस्ति बेयावहाय जोङो फैदों नायगिदिं फैदों रायजो राजाफोरखौ लोगो हमनो होननानै फैदों मानो होनोब्ला बेवहाय बिटिसिनि एक्स सीएम आरो बेजों लोगोसे बर'निनो सासे आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनिनो स्पिकार जानाय जोंनि बर'नि सासे गोख्रों दैदेनगिरि बिस्वजित दैमारि सार बिसोर सानैनि गेजेरावहाय मोनसे कन्टेस्ट मेन कन्टेस्टआ बे होननानैहाय जोङो माने हमदांनो हायो दा बिनिखाय बे जायगायाव हाबनानै जोंनि रायजो राजाफ्रा बे जायगानि रायजो राजाफ्रा माबायदि साननानै दं फैगौ इलेक्सनावहाय नैबेफोरखौहाय जों एसे खबर लानो होननानै हाबफैनाय जादों दे बेयाव हाबबाय नै सुबनखाटा तामुलपुर एरिया स्टार्ट जाबाय जों ओरै साहाजों हाबबोदों आरो नैबे दै मोनसे दै दङ ओरैहाय बेयाव नै बे दैया मा दैथाय जायखिया ओमफ्राय जों ओरै हाबलांसै सुबनखाटा मा थाङो बाजै निकासि बे मा दै बे दैया मा होनो बेखौ दिरिं दै ओमफ्राय बेयाव दालां नाङा नामा नोंसिनिया दालाङा माथो दालां गैया बेजोंनो हान्थिबाय थायो ना माथो स्कुलनि गथ'फ्राबो बेजोंनो थाङो नामा बेजोंनो थाङोना ए निकासि थाङो कलेजाव ने अ बे अबस्था नै धिरिं ना मा होनो धिरिं दै धिरिं कुरि ক'ত গৈছিল আমি যাবাহে আছো এ যাব ঘৰটা ক'ত ভট্টা দীঘল ডাঙৰ যাবা আছো আমি এই হেদাতপুৰত ए जों आगान होबाय तामुलपुर डिस्ट्रिक्ट चलो तामुलपुर या सुबनखाटा एरिया ओहो की खाटा रे सुबनखाटा सालायदोल' दे मा जायो जाथोंसै ओरै लानोसै नामा जोंना बेयाव गैयालै थाबा बारबा बैनिफ्राय मोजांसै बेबायदिनो एखे ओ माय गड सुबनखाटा बाजाराव हाबबाय जों दा नै सुबनखाटा बाजार यस जोलै ना मा बेलाय जोलै मा थारुन बेलाय जाजायोबो मा थारुन बियो गार' थारुन ए मेघालयनि जोलै आच्छा मोनसे जायगा हाबफैबायलै ओरै मा जायगाथाय मा गामि दिग्लि फार्म बर' जाने ना जाने बर' ना जाने रोङा दराबा नङा रे डेभेलप तो হৈছে रे सब ना হোৱা নাই डेभेलप হোৱা নাই এইফালে আৰু দলং বনোৱা নাই ৰাস্তাও বিয়া ডেভেলপমেণ্ট হোৱাই নাই ভোটটো খাত দিছিল কি নাম আছিলে কোনটো ছবিত দিছে তো নাঙ্গলতে দিছিল নাঙ্গলে দিছিল এবার ক'ত দিব হা নাঙ্গলো কাম কৰা নাই এবাৰতো কাক দিব এবাৰ ক'ত দিব এতিয়া ক'ত দিব দাদা ট্ৰেক্টৰতে দিম নেকি ট্ৰেক্টৰত দিব কিয় দিব ট্ৰেক্টৰত ইতুবা কি হল ইটো ময়া নাজানো মুঠতে মানুহগিলা কৈ আছে ইটো দিবি মানুহগিলা কৈ আছে তাতে দিব লাগে বুলি কৈছে ট্ৰেক্টৰত बे सुपारिया बेसे सुपारिया सुपारिखौ 300 लादों 300 राय 300 नो सुपारिया 300 केजि ने ओमफ्राय आदा नोङो महाय नङालाय आदा बेनो नङा आयौ ए खाथियावनो डेभेलपमेन्ट जादोंना जायाखैब्रा नोंसिनावलाय माथो जायगाफ्रा जोंनिफ्राय साबसिन नालाय बोरैथो डेभेलपमेन्ट जागोनलै मोननै मोनथाम पार्टिखौलाय पाब्लिकआ सोर सासेनो होननाय जागासिनो नंगौ औ फसायनाया सोरखौ बांसिन फसायदोंबा फसायनाया जों दा सोरखौ होननो बेबो फैयो
होनो हायि बायदि जाना दं माथो होनो हाया आयौ जोंलाय गोदोनिफ्रायनो बिपिएफ होबोनाय आरो आच्छा आच्छा ओमफ्राय बिपिएफआथ' केन्डिडेट गैया नोंसिनाव बिजेपि जाहैबाय बिजेपि बिस्वजित सार ओमफ्राय खामानि मावाखै नामा इलाय जोंलाय मा होननानै दा खामानि मावदों जों थेखनाया ना कनफिउसनाव दा आरो पाब्लिकआ आरो सोर सासेनो होनो जागासिनो ए जों आरो गोदो नांगौ थुयै दा बिबार जाहैबाय नालाय कनफिउसन जाना दं रायजोफोरजों थांखानांसिगोन आंलाय जोंनिजोंल' बिदि चिरांजोंल' बिदि अबस्था ना मा सानदों माथो ओरैबो गैथारा हो प्रमद सारनि भुल दं सोरनि प्रमद सारनि भुल दं गावनिनो समस्थिना आच्छा 5 बोसोर सालायदोंमोन दा ओरैबायदि अबस्था नै लामायाथ' जोंलाय सानदोंमोन ओरैहाय नैबाव सासे दादा आदा लोगो मोनदों नै घरखट दादा आपनार और गेरुआ घर खाली सुपात ए गेरुआ घर रास्ता घाट বিলাক এনেকা আছে কি মানে ডেভেলপমেন্ট হোৱা নাই নেকি কাম কৰা নাই হয় বিগত আজি আমি বিটিসি গঠন হোৱাৰ পৰা আমি এই ৰাস্তা এনেকুৱা দেখা পাই আছো আমি আজিলৈকে ভাল ৰাস্তা দেখিবলৈ পোৱা নাই বা আমি আশা কৰিছো এইবাৰৰ কাৰণে আচ্ছা আচ্ছা আৰু এতিয়াতো ইলেকশ্যনৰ কিবা কিবি এতিয়াতো বেছি দিন নাই ইলেকশ্যন না আৰু ইলেকশ্যনতো বেছি দিন নাই কি ভাবি আছে আপোনাৰ গাঁৱৰ মানুহবিলাক আমাৰ এইবাৰ ভাবি আছে কি উন্নয়ন আৰু মানে আমাৰ হেৰিৰ স্বাৰ্থত সকলো ৰাইজে বিজেপিৰ কথা চিন্তা কৰিছে বৰ্তমান আমাৰ যিজন কেণ্ডিডেট বিশ্বজিৎ ছাৰৰ কথা প্ৰতিজন ৰাইজে খুব আশাৰে তেওঁক আঁকোৱালি লৈছে খুব বিশ্বাস আৰু ভাল পাইছে गामियाव हाबबोथारबायलै ओरैनो दैया बिराद माबा दङ दे नै दैया मा दङ ओइ आइरन नै गोजा जाजोबखायो नै नै बे फिल्टार बे माने बानायनाय फिल्टार नै बालाजों आच्छा दैया गयोना गवा ए गयो नै आच्छा मा खालामदों बाजै हाइजें देदो हाइजें देदों नै मा गामि होनो बाजै नोंसिना बे गेरुआ ओमफ्राय इलेक्सननि दोहौ जाथाराखै नोंसिना माबायदि ओमफ्रायथ' सानै नोंसिनियावहाय आसला ने प्रमद बर' आरो बिस्वजित दैमारि सार नोंसोरबा सोर सासेखौ मोजां मोनो सानैखौबो मोजां मोनो ए ओमफ्रायबा थुनायाबा बहा थुगोन दा जेनेबा माबादो इयावनो थुसिगोन आरो ए एबा मा माबादो बिबाराव बिसिना माबा दङलै नै मा होनोमोनलाय बेखौ दिखि नै बाहायो दां दाबो बाजै सासे लोगो मोनबावबाय नै बाजै न'आलाय महाय नङा नै खाथियावनो ए संसार जानायावलाय माबायदि सोलिदों दालाय जोंहा आरो मा होननो जोंहाथ' जेबो गैखाया ओरैनो हाथाय खानाय सिनासो जाखायो खानाय सिननानै जायो न'आवथ' जेबोआनो गैखाया ओमफ्राय लामाफ्रा हान्थिनाया माबायदि स्कुलफोरा गथ'फोरना लामायाथ' बेनोसै मा होनना बुंबावनो अखा बाय हाना होबा थांनो फैनो बेनोसै आरो बानायनानै होआखै नामा सरकारा नुस'नानै दख' इलेक्सननि सिगांबालाय नायफैसै उनाव आरो गैया इलेक्सनाव देरहालांगौबा आरो सोरखौनो सोर नायबावनो सरकारा जोंनिया बे इउपिपिएल सरकारनि बे काथिराम सारानोसै ओमफ्राय बेखौबा सोर बानायना होगोन एबाराव सोरखौ हेफाजाब होब्ला बानायना होगोन जोंथ' जायखिजाया दा मा होनो नांगोलावनो भट होखाग्रा नालाय इयावनो होसिगोन खासा लामाथार माथो नै बेनो नै जायगाया गामिया रोखोमथार नै माथो मादैखौ लोगो मोनदों नै मादैखौ जोंहा मादैना बेनो गामिया बेनो नामा बेनो न'आ महा न'आ खोलाखै ए बेयाव सोरनावबा फैदोंमोन ए ओमफ्राय मा बे लामाया बिदिनो नोंसिना मोजांखा ना गाज्रि लामाया माबायदि जोंनिया हामा लामाया हामा ए ओमफ्रायलाय माथो मावना होआखै दख' ए गोरों गोराफोरानो ओमफ्राय मा लुबैदों सरकारा मावाखै लामा नांगो सब बायदिसिनाफोरखौ नांगो जोंनो ए जों आरो फरायनाय गैया नालाय फिसा फिनला मालखौ जोंनो नांगो गोरोङा गोरों सुजिलांथोसै बिदि आरो नोंसिनाथ' सानै एबाराव आसल सानै दङ प्रमद बर' दङ आरो बिस्वजित दैमारि सार दङ बिसोर सानै गेजेराव सोरखौ मोजां मोनो दा जों साननाय मथे मा होनदों बिस्वजित दैमारि जों रोङाना नामबो खारियाबा नामबो रोङा मायाव थुनो सानदों जों दा बिबारावनो थुनसै बिबाराव थुनो नागिरदों आब' मा थाङामोन
जों बारियाव खोजोमा हानदोंमोन खैजिमा ए बैसागो मोखां नालाय खोजोमा हानना जौ लोंनो नागिरदोंमोन जोङो मा होनो गामिया इखौ जोंनि गामिया नै ससेया जाबाय थालकुसि एरिया ए ओमफ्राय बे बेखिनियाबो थालकुसि ओमफ्राय नै ससेनिफ्राय आरो ओइ ससेनिफ्राय गिरुवा माबाफ्रालाय माबायदि नोंसिना बे जायगाफ्रा डेभलपमेन्टफ्रा माबायदिमोन एख' गैया ए 5 बोसोर मावलांबाय फैला दिनैलागै जेबो लामा सामा गैया ओंखायनो जों बेफोरखौ मोजां मोना आरो बेफोरखौ मोजां मोनथारा मोजां मोना सोरनो होनो आग्लानिफ्रायनो आं मोजां मोनखाया आग्लानिफ्राय मोजां मोनखाया दाथ' दासै सोरनो होनो हाबफैयाखै प्रमदआ जोंनि जायगायाव प्रमदबो फैया माबा दङ फिसियोबो जोंखौ नायफिना नायफिनफाथाराखै गैखाया गामि होननायावनो प्रमदनि न'आव थांथाराखै जोङो प्रमदनि न'बो सिनाया खाथिरामनि न'बो सिनाया दिनैलागै खाथिरामनि न'आवलाय मानो थाङा नुवाबा जोंखौनो सैयाबा आरो जों मा फैफेराखैबो जोंखौबो सिनाया दालाय भटखौ सोरनो होगोन जोङो दा थुगोन जेनेबा जा जि सोलिदों बिबार ना मा होनो बेयाव जों होगोन बिबारनो मानो थाखाय होगोन ओरैनो आरो बेनिफ्राय नैबे आरो लामाया जानो गोनां सेंसन दंमोननो बेखिनि लामायाबो जायाखै बेनि खार'नै जों रागा जोंदों आरो सोरखौ रागा जोंदों प्रमदमोनखौ बेनि खार'नै बेखिनि बुंनाय जाबाय आरो दे मोनबाय खैजिमाया मोनबाय मोनबाय आदा खबासो जाबाय होमबालाय होसिगोन दिनै लोंनाया हा मादै लोंसिगोन खैजिमा बिदै उरुवा दयना सुरा दयखौबो होआसै जोंनिखौ नाम साम दानजोब्बाय फर्म लाखिबा फर्मखौ गारहरना हरो मायबा नाम फैदों होनना बुंबा हैबा नोंसिनि नाम गैया होननानै गारहरो सोर गारहरो बेखौ सिगांनि चेयारमेनफ्रा गारहरदों आरो होआ बिसोर गारहरदों खागजसो बिरिसो सोमना लाखिदों ना सिनिसो जानो लाखिदों जों बेखौ मिथिला आरो मादैनालाय गोसोआव महा थुनो साननानै दं आंनियालाय बेनोसै जोंनिया पदम बिबारावनो होनसै आदसा दे मा मोजां मोनो पदम बिबारखौ मोजां मोनो दा जोंहा महादेबखौ फुजिनांगौ ना बिबार गैयाबा महादेबखौ फुजिनो हाया आदसा जों आरो पार्बती जाबाय नालाय जों दे मादै दे बे जाहैबाय नै लामानि अबस्था मोनसे मा जायगा बे मा जायगा जफादं एरियानो तामुलपुर समस्ति मा होनो दफादं ना जफादंनि लामा नैबे आदानिलाय महा न'आ आंनिया थालकुसि गामियाव थालकुसि आदानिलाय महाय बेनो नों महाबा फैदोंमोन बिदिनो जों ओरैनो दा जितु इलेक्सन फैदो बेनि थाखायनो जोङो ओइ जोंनि जितु तामुलपुर समस्ति बिजाथि बिस्वजित दैमारि बिथांखौ जों जे एबार बिधानसभा समस्तियाव बा एसेम्बलि जों बिथांखौ एबार जय खालामनो थाखाय बिपिएफ हिसाबै जोङो गोख्रोङै नाजागासिनो दङ बिथांनि थाखाय हर सान जों खामानि मावगासिनो दङ जे जों बिस्वजित दैमारि सारखौ जों फैनाय जितु एसेम्बलि इलेक्सनाव जिनो एसेम्बलियाव जों हेंगार हरनो हाबा निस्सय बिथाङा 5 बोसोर पानेरि समस्तियाव जानानै जितु अध्यक्ष बिबान मोनलांबाय एसेम्बलियाव गतिके बिथांनि सिगां जोंना फोथायनाय दङ जोंनि जे तामुलपुर समस्तियावबो बिथाङा जोंनि जि अभाब अभियोग बेफोरखौ निस्सय साननानै जोंनि थाखाय जे जों बिथांखौ जों सासे केन्डिडेट हिसाबै मोनदों तामुलपुराव जोंनिया गोजोननाय दङ गतिके बिथाङा जय जाखागोन 100%। ओमफ्रायथ' मोनसे खोथाया जाहैबाय मा जाय बिस्वजित सारजों कन्टेस्ट UPPL निफ्राय प्रमद बर' सार जाया बेबोथ' ना बिटिआरनिनो चिफ जाबोलायनाय ओमफ्राय बेबोथ' माने मोनसे हानजानि आफादगिरि बिथाङा थेवब्लाबो नोंथांमोना मा बेजों गोजोननाय गैया नामा गोजोननाय गैया माने धरिल' दा मानि थाखाय बिथाङा जितु थांनाय 5 बोसोराव सरकार दालांबाय बे सरकारा बिथांमोना जितु बिथांमोननि 5 बोसोर सरकार आगोलावबो जे हाग्रामा सरकार दंमोन बिथांमोनानो 17 बोसोर मा हामखो होनो बे हाग्रामा सारखौ बा बिपिएफ दलखौ गतिके बे समायाव बिथांमोना हाग्रामाखौ माबायदि फेजेननो हायो बेबायदिनो बहुत कौशल लादोंमोन एबसुनिफ्राय जानानै बिथांमोना इलेक्सन समायाव मिटिं खुङोमोन बर' जाथिखौ लांनानै मबा बरमायाव राजा लामा गाथेयोमोन बड'लेण्डनि थाखाय बेनिफ्राय आरो मबा बायदिसिना क'क्राझाराव लांनानै जिनो दुखिया मानसिफोरखौ लाङोमोन जोंबो आरो एबसुखौथ' जों माबा खामा जोङो जितु बर'नि मोनसे संगठन सात्र सन्था नङा होमबा बेखौ जोङो बयबो जों अननाय दोङो एबसुनि सायाव फोथायनाय दोङो थेवबाबो जोङो बर'नि जितु मोनसे आन्दलन बे आन्दलनाव जों बे एबसुनि जितु बे हांख्रायनायाव जों थाङोमोन मदद होयोमोन गतिके थाङै नुबाय जे जों बे बाथ्राया थारमाने प्रमद बर'नि बिथांनि जितु बारग' चिफनि बिथांनि थारमाने बाथ्राफोरा एकदम थार नंमारा आरो
गतिके थांनाय 5 बोसोराव बिथाङा सरकार दालांबाय बिथाङा थेवबो इमान माबा खालामदोंबाबो बिथाङा सरकार दानाय आखन मोनाखै मात्र 12 खनावल' थानो हानायसै गतिके बि बिबान हथ' खालामदोंमोन बिथांमोनाथ' आरो लिलिमाया खालामनासो सरकारखौ दाबाय